बेयो जाबाय सानसेयारि बड'स खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 30 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'स खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। चिरांनि अनिल ब्रह्मनि दाहा, गोदान दिल्लीनि हेमन्त स्वर्गियारिनि आदास्रा मिजिं, गहपुरनि दि बसुमतारीनि नों जानानै आंजों थानायमोनब्ला, बाक्सानि रैदोम बर'नि मा जाखो जौमोनसा लोगो नोंथां, बाक्सानि सबिराम बर'नि इयुन बिदिन्था, उदालगुरिनि जयश्री बसुमतारीनि सोलोंसालि, बाक्सानि दिगन्त लावारि बड'सानि नों आंनि फाराय खन्थाइया सेबखांजादों।